हेलो लोगोफोर नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव रादाब जाय बिथांमोना टयलेट एप्लाइ खालामदोंमोन स्वच्छ भारत मिशननि बेयाव जाय बिथांमोना एप्रुभ जादों बिथांमोनाव गासैनावबो राङा हाबफैबाय बेसेबां रां हाबदों नोंथांमोननो आङो लाइभ प्रुफ आं देखायगोन खनबेसे हाबगोन बेसेबां हाबगोन नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों मिथिलांगोन भिडिअखौ पार्सनेल जस्ट नायलां बारा गोलाव जानाय नङा भिडिअआ आं जास्ट बेखौनो नोंथांमोननो मेसेज होनो सानो जाय बिथांमोना ग्रामीण विकास बेंकनि लिंक जिथु मबाइल नाम्बाराव बेंकजों लिंक दं बिथांमोनाव मेसेज अलरेडि थांखाबाय जानो हागौ आरो जायना लिंक गैया बिथांमोनाबो अबियसलि चेक खालामनो हागोन मेसेज थाङाखैबो जानो हागौ सोरनावबा नाथाय बे राङा जाय बिथांमोना एप्रुभ जादोंमोन गासैनावबो बे राङा हाबफैबाय आं नोंथांमोननो खिन्थानि बेसेबां रां हाबफैदों आरो खनबेसे हाबगोन नोंथांमोना मेसेजाव स्क्रिनशटआव नायलांदो नोंथांमोना मेसेजनि गेजेरजों मिथिलांगोन आं नोंथांमोननो खिन्थानि लोगोफोर बेयाव आं मेसेजाव आङो फैबाय मेसेजाव फैनाय लोगो लोगो बेयाव दङ AGB CBS निफ्राय फैदों 10:55 AM आव बेयो मेसेजआ फैदों बेयाव एकाउन्ट नाम्बार मेनसन खालामदों क्रेडिटेड विथ 9000 3 तारिख दिनै 3 मार्च 2024 बेनिफ्राय नोंथाङा बेयाव नायनो हागोन एभेलेबल बेलेन्सखौबो नोंथाङा बेयावनो मिन्थिगोन आरो बेसेबां रां हाबफैदों होनना बुङोब्ला 9000 आरो नोंथाङा साननो हागौ बे 9000 ल' जों बाथरुम जायो नामा टयलेट जायो नामा होननानै नङा लोगोफोर 9000 खरै खननै हाबगोन जेब्ला नोंथाङा खामानिखौ स्टार्ट खालामनानै जेब्ला खावसे थांगोन बेयाव मोनसे मा होनो जिअ'टेक खालामनो हागौ बिनिफ्राय नायफैगोन जानो हागौ नायगोन जानो हागौ बिनि उनाव सेकेन्ड किस्ति 9000खौ सेकेन्ड बाराव हरनाय जागोन अके लोगोफोर स' नोंथांमोना जाय बिथांमोना मबाइल नाम्बारजों बेंकजों लिंक दङ बे मेसेज थांदों जानो हागौ बेफोरबायदि आरो जाय बिथांमोना लिंक गैया एबा नोंथांमोनाव किसुमानाव गोबांनावनो मेसेज थांस्लाबाखैबो जानो हागौ नोंथाङा चेक खालाम नोंथांनि बेंक एकाउन्टआवबो बे 9000 राङा हाबनानै दङ अके लोगोफोर जाय बिथांमोना मेसेज मोनाखै मेसेज थाङाखै बिथांमोना एकाउन्टआव चेक खालामनो हागोन अके अब्ला भिडिअआ बेखिनियावनो भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालाम चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल नटिफिकेसन खालामनानै हो जाहाथे बेफोरबायदि इनफर्मेटिभ भिडिअ नोंथांमोना नुबाय थानो मोनो आरो बे भिडिअखौ फेसबुक नायदोंमोन हानायमानिखौ शेयार खालामनानै हो जाय बिथांमोना टयलेट एप्लाइ खालामदोंमोन जाय बिथांमोना एप्रुभ जादोंमोन बिथांमोनाव बे राङा हाबफैबाय खननै हाबगोन 9000 खरै खननै हाबगोन टटेल 18000 माने 18000 नोंथाङा बे आसनिनिफ्राय मोननाय जागोन नोंथाङा मोजाङै फिसायै गावनि स्टाइल बायदि डिजाइन बायदि नोंथाङा टयलेटखौ बानायनो लानो हासिगोन अके लोगोफोर अब्ला भिडिअआ बेखिनियावनो लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअ टाटा बाय बाय एन्ड टेक केयार